खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेराप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय रायजो राजाफोर गोबां मानसि गोमागासिनो दङ आरो भिडिअ बानायनाया जोङो खम नङा भिडिअ बानायगासिनो दङ दिनैबो सासे गोमादों माने दिनैथ' गोमायाखै 8 फेब्रुवारियाव गोमादों होनना बुंदों दिनै रिपर्ट खालामहरदों बिनि हौवाया आरो बिनि गेजेराव भिडिअ बानायनो रिक्वेस्ट खालामहरदों डिटेल्सखौ आङो एसेबां समय नस्त खालामालासिनो खोन्थानोसै बिथांनि मुङानो जाबाय अशिला नार्जारी थांनाय 8 फेब्रुवारि खालि बिथाङा इउनियन बेंक गावसिनि खाथिनि इउनियन बेंक ब्रान्चआवहाय थांनानै एटिएम लायनो होननानै थांदोंमोन आरो लोगोसे ओइदिनखालि मानसिया गोमादों ओइदिनखालिनिफ्रायनो मानसिया न'आव फैयाखै रायजो राजाफोर बिथांनि जायगा जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिसमुरि एरियानि महनपुर गामिनि होनना बुंदों बिथांनि हौवानि मुङा जाबाय बावथिना नार्जारी आं बिथांनि सावगारिखौबो होनो हानि आरो लोगोसे हौवानि सावगारिखौबो होनो हानि आरो लोगोसे बिथांमोननियाव गेजेराव 4 इयार्सनि सासे गथ' हिनजावसा दं होनना बुंदों जे आरो बिनि गेजेराव बिथांमोननि संसार जानाया गोबावानो जाबायमोन होनना बुंदों बाट मा जादों आरो मानि थाखाय बिनि हिनजावा गोमाखो बा सोरजोंबासो थांदों नामा बे मोनसे गिदिर कुइसन जाना दङ बाट बिथाङाबो मिथिया बहा थांदों माबोरै माबोरै माखो बिनिखायनो बिथाङा सिबाय आंनि चेनेलाव भिडिअ बानायनानै आपल'ड खालामजानो लुबैबाय जायनि जाहोनाव आं बे भिडिअखौ बानायना होबाय रायजो राजाफोर नोंथांमोननि खामानिया जास्ट मददआ मा बे भिडिअखौ शेयार खालामनानै बयनिसिमबो दैथायहरनाय आरो WhatsApp बायदिसिना फेसबुकफ्राव होनाय जाहाथे बिथांनि हिनजावखौ नुयोब्ला थाबैनो मोननो हादों बाट माखासे सुबुंफोरा शेयार खालामनो नागिरा मानो होनोब्ला बिथांनि हिनजावानो हौवायानो गाज्रि दां नङा होमबा बिनिखायनो हौवाया खारदों दा नोंथांमोननि सिगाङाव आं बुंनो सानदों एसेबां मानसि खारगासिनो दङ एसेबां मानसि गासिबोथ' मानसिया गाज्रि जानो हायाना नङा होमबा माबा मोनसेथ' माबा जादों बायदि बेवहाय माबा मोनसे प्रब्लेम जादों बायदि आं बेखौ सानगासिनो दं रायजो राजाफोर दाख्लै बावैसो जों मोनसे भिडिअ बानायदोंमोन मिथिबायना बे भिडिअ बानायनायनि गेजेराव माखासे सेंग्रा मानसिफ्रा हाबा जायै सेंग्रा मानसिफोर गुबुन जाथि आरोना गुबुन जाथि आं जातिफोरखौ बुंला गुबुन जाथि बिथांमोना फासायो आरो रायज्लायो गोदै गोदै रायज्लायनानै बिथांमोनखौ गुवाहाटि रङिया बायदियाव थिखांनानै लाना थाङो बेनिफ्राय मिथिबाय डाइरेक्ट थिखांबाय डाइरेक्टलि माने मा होनोमोनलाय केरेला डाइरेक्टलि एकदमबारे माने अन्ध्र प्रदेश डाइरेक्टलि गुजरात डाइरेक्टलि मुम्बाइ बेफोरबायदि जायगायाव लानानै थाङो आरो कम्पानिफोराव सोयो आरो बिनिफ्रायनो बायदिसिना ब्लेकमेल बायदिसिना खालामनानै बायदिसिना बिसोरनि जिउखौ फोजोबस्रांनो नाजायो रायजो राजाफोर आरो बे जाय मानसिया खारनानै थांबाय गावनि हौवाखौ गारना थांबाय गथ' गथायखौ गारना थांबाय बिथांमोननि गेजेराव फैफिननो बोरैहाय साहस गैला बिथाङा जे समावहाय माने फाग्लि जानानै जायजों रायज्लायनानै बिथांखौ रायज्लाय फाग्लि खालामो आरो बेखौ बायदिसिना गोदै होननानै बुरखायो आरो बिनि उनावहाय बिथाङा डाइरेक्टलि बेजों थांफायो रायजो राजाफोर आरो बिनि साना हौवा थांफायो आरोना साना हौवा थांफासिगोन उनावहाय लाइफआ बिथांनिया बरबाद जायो माब्रै होनना बुङोब्ला बिथाङाथ' फैफिननो हाला न'आवहाय स' बेबायदिनो जायो रायजो राजाफोर नोंथांमोनजों सोरबाफोर बेबायदिनो फेसबुकआवहाय रायज्लायनानै नोंथांनि नाम्बारखौ हरफ्लांनायनि उनावहाय फेसबुकआव सेट खालामाखै बाट नाम्बारखौ हरफ्लांना लाबाय बिनाव कल खालामनानै नोंथांजों गोदै रायज्लायनानै नोंथांखौ बुरखायदोंब्ला नोंथांखौ सिखार खालामनो नागिरदों नोंथाङा सासे हाबा जानाय मानसि बा बिथाङा सासे सेंग्रा आरो हाबा जाखानायब्लाबो बिथाङा नोंखौ बरबाद खालामनो थाखायसो नोंजों गेलेदों आरोना माने नोंथाङा साननो हागौ बे समावहाय है नङा नों फोथायनो हागौ बेबायदि खेबसे लोगो हमनो हागौ बेबायदिनो एक्जेक्ट जागासिनो दं आरो बेबायदिनो मानसिफ्रा लांजानानै फैफिननोबो हाला न'आवहाय दा मुम्बाइ दिल्ली गुजरात अन्ध्र प्रदेश उत्तर प्रदेश केरेला बेंगालुरु बेफोरबायदि जायगायावहाय दंहैयो रायजो राजाफोर आरो बिथांमोना आंनाव कल खालामनानै खोन्थाहरो गावसिनि दुखु सुखुखौ ओरैबायदि जाबाय थांनोबो हाला मानोबो हाला बायदिसिना आरोना सोरनिबा न'आव हाउस किपार जाहैयो माने न' नायग्रा बायदिसिना जाहैनो गोनां जायो रायजो राजाफोर स' नोंथांमोनखौ आङो आदै मादै नोंथांमोना जुदि गोसो गोरबोजों आंनि बाथ्राखौ खोनासंदोंब्ला बुजिदोंब्ला अन्नानै बेफोरनिफ्राय जानगाराव था आरो लोगोसे जोबथायाव आं बेखौनो बुंगोन कि नोंथांमोना बे अशिला नार्जारीखौ जुदि नुदोंब्ला अन्नानै खोन्थाहरबानो जाबाय जोंनि नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय 77403905 बे नाम्बारखौ लाबानो जाबाय आरो लोगोसे हौवानि नाम्बारखौ आङो गाहायाव स्क्रिनशट माने गाहाय स्क्रिनाव होनानै होदों खुलुमनाय थाबाय।